Mwitha Jaysree, Sirau Kaklubar Kulit Kulibar. जोङो दा नै सफैलायबाय जों दा अरुणाचल स्टेटआवसो दङ ओरैबायदि डेन्जार जायगायाव थांनो नागिरदों बिराद बार बारबाय थायो जों बिराद गोजौआव दङ जों फट'खौ नांगोन नामा Hi guys. हाय हालुवा सारे रे रे गा मा पा सारे रे रे गा मा पा नै मोसानो फैदों सारे गा मा पा सारे गा मा पा नै मोसानो फैदों नै रायजोफोर बिराद गोलाव दालां बियो डेन्जार गोलावखा दालाङा बेखौ बारनानै जों सिखिनि नुनाया बेयाव थांगोन बडागनायाव बेवहाय जों शट लाहैगोन जों सारे गा मा पा माखासे गारिया सफैयाखै जोंनि उनाव दङ बेनो आदाना फुदों खाथारबायलै आदाना खाथार जाबाय आदा र'लै दहा दंना गैयाब्रा देलायलायनि दे बोलाय दे गसो तरत जों दा बिराद गोजौ हाजोआव दंफैयो हाजोआव मानखोलांगासिनो दं बडाग होननाय जायगायाव दैया गाहायाव मानख्लायलायबाय आरो फुरा मानखोलायगोन बेखौ मा होनोमोनलाय सिगां दै होनोमोन ना यां सिकियां बै लामाया मानखोलांगासिनो दं बे दैया चाइनानिफ्राय फैनायब्रा दैया चाइनानिफ्राय फैनाय हाय नट जों बे लकेशनाव शुट लानो फैबाय बेखौ होनो बडाग बे रायजोफोर बडाग होननानै बुङो बेयाव दा गाखोदों नै एक्टरजों एक्ट्रिससो गाखोदों गुवार नंगौना नङा जायगाया दे जेनथेन दे गसंदा गोबाख्रबदो ओमफ्राय जिरायलाय बास गोबाख्रबदो हमथाना लादो बिराद डेन्जारेस पइन्टआव गाखोदों बिराद डेन्जारेस जायगा बियो बिराद डेन्जारेस पइन्टआव बिसोर माने ओरैबायदि गोजौ हाजोआव गाखोबोनानै मोननानै माने फैनो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों ओरैजाय नाहर ओरैबायदि गोथौ जायगा बियो ओरैबायदि गोजौ जायगा ओरैबायदि मोजां मोन्दों माने फैनानै बा बुंनो नांखाया नै ओरैबायदि मोजां मोन्दों माने बिसोरो बा बे गथ'आथ' बिराद मोजां मोन्दों माने मोजां मोनो हाथायानो लोंनो थाखाय बा मिनि रोंलायलायाखै बा मोजां मोननानैनो बा खाथि हाग्रा बिबार बारनानै बा ओरैबायदि मोजां मोन्दोंलै गथ'आ आयो ओरैबायदि मोजां मोन्दों माने बे गथ'आ बाब बेथ' मोसालाबायनाय जाथारदों नै मोसालाबायनाय जाथारदों बे गथ'आ ओरैबायदि मोजां मोन्दों माने बा आयौ बा आसरित आयौ गोसोम जालायबायलै बै लामाया मोनसे बै लामाजों फैदों जों ओरै फैदों बिराद डेन्जार जायगा नै ओरै उनथिंजाय बे उनथिंजाय बिराद गोथौ बा बडियाव बिराद डेन्जार जायोना बा जिलांनि गस्लाया जिनोसै बा जिबाय बा